सोरनाव दं माथो रायजोफोर बे केमेराखौ बायावसो दोननांसिगोन दलदनो गरम दाजा जोंनि मानसिया गरम दाजा जाबाय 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 आयै नांथादो मावदो corner Zaga dong. Oh, berjaga. Apa yang sini? Isi gua raza anak gua. Abang speaker ini. Nur gua asli tu naik ria. Macam musuh kau nak kau. Oh, belum sampai. Pan posun putar nunggu. Iya. Mau bay mình lấy bia mau bay mình. Gelar sudah dah. Kita pernah tu bay. Bener pun ni boleh. Pula. Sampai menghasil. Ini. Zadar, ayo. Borbat lagi sih. Này, Vina.
네, 비니. 한자가 무슨 했는데 또. Ui, quăng sẽ khăn em đi. Lại. Lại bắt. Nang bali habe mun habe. Ba theo nó còn habe mình nhiều. Đạt từ lấy đó là đây. 아야 그만 문다. 이 벌써 문다 소라. 보내. 미신 하나만 길리면은. 쳤다 붙이고 봤어. More banget. Ai cho nó xuống đây nhé, dạ khơi. Dạ một bánh dầu ấy. Dạ một chỗ. Dạ một bánh. Đi lại. Hello. Cameraman đây vào đây. Ra ngoài. Ra vậy. Mà bây giờ không vào đây môn. Mà ra lại bay. Cắt xuống đưa. Ra bay. Chân lại ra đường. Nó đuổi đạp xong rồi lại lúc này không.
どこだそういうのは ra đây bơi ra đây bơi ra đây bơi ra đây bơi bơi ra bơi ra bơi đây là Ekonomi mau yang sini. Apa lagi? Sampai ada di kursi. Hal pun lawan. Boleh naik terus. Benar ya. Ya. Pernah coba? Lulus खालामबाय बिसोरो निजेम जागौमोन बे गरसेया ओइ खर'आ गारसनखायो बिसोरनि Thăm sư tư nào cũng chưa có mà sao gần này ra bà anh ơi bạn một vậy liền mà thấu của anh đáng Salam sudah. Ada lagi nih. Kalau tadi. Angba kimi ramen kusuma baji kimi na urse. Bol kui babi suang ma bayo. Tangale hono. Hư vậy đi biết. Bye bye.
आथिं गोलाव गोजाना बिसिने Oinai nugenle back ball back Gafru hilaiबाय बेखौ अना खाना थै जागोन आदै जागोन र' जागोन हरबायलै बे जाबाय दमजादोंना गाव बोखारनाया खारदोंमोन सिबोदोंमोन सिबाय हनै बिनिया गलांलाय आंलै माथो हैबायसोमोन माथो दै हैबायसोमोन हरैहाय दैमारगोन दैमारगोन सयथिबो मोनस्लाबला माथो बुस्थुखौनो जालायबाय आदैमोन जागायबोदों दासो मेडिकेलनिफ्राय होनदो मा बुस्थु लाना फैबाय हागौमोन बिसोर गाव सोमबाय थानांगौसो साइज नुलायबावबाय ने दाख्लै सानाव बांद्राय साइज नुवाखैमोनब्रा दिनै साइज नुसोबावबाय ओरै हाजो नांगौआलै जोंनि अनलाइन नै अफलाइन नागिरखायो जोंना
गावफिननो हाबावासै दै गावथारनांगौमोन गरसेखौ दैनोनो हायासै लबार गावनाय बायदि गावसोमबाय थानांगौ बिसोरो नायनो हागोन नै के सार आदै माबोरै जालायखो ओइ माथो बेफोरसो जालायबाय जालायसिगोनलाय जालाय बल गारनायानो जाला बल गारनायानो जाला नै मादै मोनसान जाथों माबाजों साथारदों जों नायग्राफ्रासो मेङोलै बुजिया नामा मैया आं लानाय मोनफिननांगौमोन लाइभ बिहर जानो हानो नङालै बे नङा सोरनिथो किसारसो बियो गाव जागोनलै थोरो फुराबो जाबायलै होबायलै आबसाइड ओइ हाबबावासै सारा बरबर जाहैबाय दै थामसो गारसन होबाय माबा फायथारजोब बायदिसै बलखौनो एर'प्लेनसो जोंनियानो फायथार जेटसो लादो आदैमोन सोफैदो बल फैबाय आइथिं गुसुं गोजाथार खारनो हाया नैबे सोना नांगौमोन बाव दोननानै दोनै बिसिम लानानै दोनै जों मा जोखिसै जालायबाय आदैनो गरनैसो होदों नामाब्रा माथो होनसैलाय नै फाथोजों निगा ट्रेक्टरजों आयौ हाय हाय गुरखायो डाइरेक्ट गदोंलै बियो Nào,
Đây! Mà bé hụt lên, cú lột hụt lên. Ai! Hụt ra, đây hụt ra. Hụt ra. Ở đây hụt ra. Cú lột hụt lên đây. Biar yang bis tu le, ni kekhilan ni orang kita pura nak ni nunggu. Duku dah mulai biar ekdom. Siapa bunga peran? Siapa bunga tulap biar siapa bunga tulang. Fungsi nama bila? Bola tu seluruh tu lah, Diman. Bodoh lagi siapa? Bodoh lagi siapa? Bodoh lagi siapa kursi siapa? Doa ini Erjina ni 10 minit down, 10 minit, 2 minit down sudah dang. Kursi siapa dia biar? Huda! Ada huda! Laga! Bodoh ni kursi siapa? Raja bodoh ni kursi siapa? Bola harus urut kule lah mana bola tu. Dia naik redo. Wah, jalan kipsa. Betul. Bola tu lebih kah? Ricardo Holland. Lagau me. Habai bi, bola habai. Tahu sampai mama rai lah ngep jai, hang lah bisa. Sampai. Woi. Kau mana bola? Hai. Sampai. Empol. Ai. Gai kita terleo, birat gai biar. Bodoh lihat sana gur gai tim mana? Ani. Oh, gai. Heading pun renga, heading mana? Habis kau gotan macam habis kau doa ini. Sana gur jauh pura produk charge kau kalah sih. Ini hasil kalah. Sama aku jalan terus. Defender anu gur jauh sini sana. Ini haya. Baik je. Berjalan aku sih, turun apa sah ni. Jauh. Doi thang thế sao vậy man? Isi mu tang tahu di lana hai bai. Tahu dia kena nunggu à? Tôi đi ra nó có ra cái gì này. Ơi, phang mà. Ơi. Mana tak? Mawat harulah tu bersih. Ayah. Under 14 ni, nama dia. Gizer pun ni Duran Cup. Kokro tu tarik na Duran Cup. Betul.
दैनिसो सोनो हाबावसो सान्थि मोनगोनलां जा गोजौ गोजौखा मानसिफ्राबो ayo थांबाय मोनगोनलै देन्जार सोदोंलै नोंखौ सायानो थोरा सोना होबाय जाबायना Allah जाबायना Sonali, oh, like dancing hiu. Ang besto loh, baru lahirin ya. 찬스! 찬스! Jabaiman. Ay, babu! Sekali deh. Ay, babu! Masih internasional dah saya. Ibi cukup thank you Ibi. Mira. Saya. Ayo. Hai गर्मी 왜 풀만 타이든 라 야 농아 라 에이 느리게 봐 이거 쳐잖아 여기 있잖아 우마 온 사람 뭐 Saya sebut nanti. Ada buru-buru. 누나 차가 이제 그런 건 나이든 하이 Dia ini seribu apa? 차가 누구지 하고 Iya le. kamu jangan kira ada kakak mu Sebab tu nak. Kan sini doang. Impression lah jelas. Itu gem di kudan sini je. Apa? Kiblalang ang kibar bulu apa nih? Udun sang. Enjoy lagas ni le, jangan enjoy. Ni bagi mau raja betul ni. Aduh! Berjakal! Mada kau ni bahala! Jamai! Upside. Kalau naik rampas nuile, upside kurang gua. Kalau pulau lu naik main. Bisa tadi upside naik nala. Cebi ni sih Thôi hụt bay lại giờ nát hả vậy bác ông ra đừng ôi shit berapa orang sih roh kalau mau shell kalam lanang wah gagat sampai Kado lada.
नांगौमोनलै आयै गोजौसो होनांगौमोनलै आयै जाबाय आयै माथो जोंसारसो जोंसारसो बियो नों मुसिना होबाय होजानो गिगासिनो आंहा बेनो अर्डार 14 नो जाबाय लाबोदो आफा लाबोदो मा जाखो बे गेजेराव मा दै हैबाय थायो जाला बिसोरजों हनै जाला हनै जादों होननांगौना जायाखै होनांगौ जाखो बिदिखौलाय ए आदै गारहरदों हरै खारबाय हनै गारा हरै खनायाव जाबायना बोरै जाखो semakai ulang ke kau lapar ôi ơi này sao mày đâu đi này cao từ lấy thì cao được cao từ lấy cao từ lên baru nanti mis kita bisa kau gus kau nunggu pat dulu oke salah nih नोंसोर आंखौ माथा सालाजोबगोनलै बिलाइ नै दाना गाव जाहैसिगोन दा हनै बिलाइ बासिबाय लागाव हाबजासिगोन खिथानायखौ नाहरदोरा बेसेबां होयो एडिसनेला जानांगौब्रा जा मोजां दल' लाबोयो गावनो हाया Dimis kita. Mosakan ro wajib ro mosakan. Bilai. Ini kan proses spin berlana kenang udah. Hada. Bilai. Kau dah halan. Oh, jangan. Kondisinya berat tinggi lama ya. Hab nanggura, hab spin jahit sekarang kondisi hab nunggu. Masih kau nuna rilis lah. Salih sejak. Makar kau kerja, makar nih.
Iya. Agak sangat le. Nah, ini sudah guys. Boleh macam mana? Pasti. Apa? Apa lagi berapa? Apa? Ini ane, kau dia pulau guna. Kau nak cinta saya, dimis kita se. Kau kamu gujul se thang. Kau tak mesti lagi. Terus sama lagi lah. Ada. Baru dan nanti mes kita, tahu saya. Habis kan kurang silakan tenang dulu, masih season style. Hab tinggal baik, apa lagi? Malah keke Sina di sini, napa sih? malah keke Kami tidak ini bisa aja. ditaya dengan sab naik जों हालाय माखौ नायनो Saksikan dah, saksikan ho. नायबाय थादों आं नायफाबाय थादोंल' बियाय मन्दिरा Kau kerasa? मन्दिरा गालि Iya. रायजोफोर सोर सोर फैदोंमोन थाय थेंक इउ स' माच थाय सोर सोर फैनानै आंखौ सापर्ट खालामफैदों थेंक इउ स' माच गासैनिबो गासैनिसिमबो थेंक इउ स' माच रायजोफोर Kurang sih rasa, baik. Betul, betul. आजां गाजां मानसिलै दिनै जोबनानै आयो Oh, nah, ada drone keluar. Lah, selesai sudah. KKBI football मोनबा थैयानो थांखाङोमोन आं मोनसे समाव आदसा बिदिमोन ने औ फुटबलजोंसो मोनखादोंना आंबो बियानिखौ बल जोनानैसो मोनदोंनो माथो बियानियानो खिथादों माथो नोंखौ बियानिखौ माथो फुटबलजोंसो बागुरुम्बा मोसानोसो फैबाय बिदिबाजो Fightlah, jangan musnahnya. अफिस खालामनांसिगोन ना मेथाइसो खनसिगोन मेथाइसो मोसासिगोन मा मेथाइ मोसागोन सेस जानोसै दाना
रायजोबो आखाइ खबाय मोसादोंमोनलै बि माबा खालामना होनांदों मुद खालामना होनांदों येस मिउट खालामना होनांदों कि एसेमब्लियाव मा होनदोंमोनथाय बेस्रा दिनै कमेन्ट फरायथ'नाङालै आंहासो होनदोंना आंहा लोगोफ्रा नोंलाय बोथोर द्रप जाखो माबाखौ बियानिखौ लानानैसो द्रप जादों नामा नोंलाय जोंनाबो अखा हायाखै सिन्था जोंना एलबि जोंबो एलबि होदोंलै गेजेरबाय अके एलायबाय था होबाय था दे आदसा ओरैबासो क्लियार नुयो नै मिथिबायना ओरैबा ब्लार नुयो ओरैबा क्लियार नुयो मबाइल मोजां नङालै बियो मबाइल मोजां मालाबा ब्लार जाया
हाफनि खावसेया स्टार्ट जासिगोन आरो ना जाला दस्रा जालांबाय स्टार्ट जासिगोन आरो ना नायलांबाय थादो मा जायो सापरावथ' बड'लेण्ड एबसुनिखाना जाखानांगोन आरो गावसोरनो आवगासिनो गावनो गोथौमलाय हेब लानांगौ बिसोरो माथो मा ए नोङो माबायदि मोनदों आरो गावसिबावनांगौ दा दाहरलाय जालालै सयगलसो होनांगौ बड'लेण्ड एबसुया सय गल होथारनांगौ होनबासो गोसोआव सान्थि मोनगोन दाख्लैहाय नर्थ इस्टजों होजानाय ओंखायनो दुखु मोननानै दंखायो ओंखायनो दा गावसिनांगौ बिसोरखौ थाव मानि नाङा बड'लेण्ड एबसु गेलेनाङा हम किसी से कम है क्या बाबू बाबु होनो नामा जासिगोन आरो ना नै ओइ आदैमोन आदैमोन खोमाया बोरैबा मोनजोब्बाय हालालै एबि मा मावो एबि मा गेलेनो मा एसेम सापे मा खबरफ्रा मबाइलखौ ओरैसो लायो फाग्ला लाबो ओरै लाबो नाङा आदै गोजा लाबो नाङा बै उथुमैखौ दाबार होबो ए उल्थासो जाबाय बेलेग दाख्लैना माबासो साबसिन थानांगौ बेयो आरो खोमदान फोरोंनो गाज्रि गेलेनो ओइ उसब्बाव नय नाम्बार कसुदा माखार थांनानै मावहैनाय नोंखौ मा दायै गेजेरावबो गैयाबा हनै आदैमोन माखार गारसोम मावदे साला बोलने से ऐसा करता है का जासमिना एसे लाइन लानो नागिरो माथो जासिगोनलै नों मिथिया ओइ फेथेनारि आरिमोन होनदो दुखु मोनालै आया मा माखार होदो माखारनो ओइ जालायबाय बिसोरना बेबायदिनो एसे रं गेलेनो नागिरोलै बिसोरो नुवाखै बला लाबोलायबाय आदैमोन जाबायना बला जाबाय केप्टेन नाम्बार आदै गावदो बायनानै जायालै बिसिना गावदो बाला नै फैला बला फैबायना नै माखार सोबावनांगौ गरथामसोखौ सिलायखौनो खाथुसखौ लाबोयोरा बिसोरो
Corner जाबाय लोगोफोर चान्स दङ एसे चान्स दं corner जाबाय चान्स दं नानै चान्स दं हनै आइ जाबाय आइ आयौ आथिं होलायबाय आइ होदा नांथा होजोब्बायसो माथो जोंनानो बाबु Masa kedua sudah selesai. Godaw serau giliya mansukana mabaidi. Ibaidi giliya khilakau. Balik. Berani Gaza. Khilakau ma gili khizino ba biyo. मा खेला गेलेखो जेन'बा किपाराबो होसोबाय थारनांगौ किपाराबो एसे गोरोन्थि दं होसोबानानै होसोथारनांगौमोन एसे जायालै मुदुब जाबाय आंना बेखौ मोखाङानो मुदुब जाबाय साहसनाबावबा जोबसिना एबाराव बिसोरो साहस जासिगोन दा मिथिबाय दा साहस जासिगोन बिसोरनिया एसे मोजां सोखाबाय बेखौबो लस खालामनानै लायोबा मा जाबावगोन बयनाय जायोब्रा जायालै नुवाखै बल होनायानो आथिंआवनो थाङा डाइरेक्टनो मा पागल जागोन किपाराबो होसोथारनांगौमोनलै बियो फावसोफिनबावबायना बियो जाबावगोनलै गयद्रा गेलेयो मुंखौ दे आदै जादों दे फाउल जायो नामा बे बला लाबा गलाव Direct kick. Final key. Nunggu final key na. Nunggu. Elo mbak. Elo berhebat final key nama. Masa anak doi di jelah. एसेबां मोजां गावखानाय बुस्थुखौ थेखानाय बुस्थुखौनो फोथैगा माबायोबा थांखा होफिनोला मा जानायलै जोंब्ला
गासिनो हा ओइ कामारा लेखा कामारा खोनायाखै नालाय ओइ माबा गरमे गरसे जानानै दं दा ओइ जांजोबाना दासो माबा जादों खिनि थांदों नाजोब ओइ रेड लागा रेड बयना गरनै सोबाय ओमफ्राय बिसोरो गरसे सोबाय औ खेला गाज्रि गेलेनो नागिरबाय बिसोरो मोजां मोनबाय ओमफ्राय बे सुख'नो हायामोन गावसोरनि गलाव जादों The substitute player, Motoland FC, jersey number 11, Sibra Narzari, बाय बिजि आच्छा बाजि सफैदोंमोन बाय दे सिब्रा। बाय दे नायनो आंबो बिजिखासै नै दे सिब्रा नार्जारि सिब्रा नै आंनाबो जाबाय बिदिनो गाज्रि खालामो बिसोरो बलखौ मानो लांफिनो मानसिफोरा नोंसो लांफिनो जाबायना जाबाय 10 नाम्बार गावसोर सोनो हानाय नङा बिसोर टिमनि थाखाय गेलेदों ना गाव हारसिंनि थाखाय गेलेदों ना बिसोरलाय पाउल बिसोर सेरसा वन आवार जाबाय माथो बारबाय मोजां नुवा फाग्ला माबा रटेट खालामदो गुवार नुनायनि हनै आदै खाथार गाब्रायदों बिसोरा गाब्रायदों बिसोरना गाब्रायदों नै एसे खस्थ' खालामबावनांगौ बिसोर नोगोरनो खस्थ' खालामबावनांगौ बिराद खस्थ' खालामबावनांगौ खारनो हाहैयासैलाय बेबो बिराद खस्थ' खालामबावनांगोनलै आदैमोन नायलाय जाबायना नै बै उनाव हरथारदो गोरानो जेरा हरना आयो खारजानांगौमोन बियो सान्सलै हाबाब ओरैबायदि गावसोरनो हायो आरोना स्ल'नो आदैमोन जा मोजां हनै बलानो हायालै बिसिनावबो मारै जानांगौ जाखो जालायबाय कर्नार चान्स दं
Corner जालायबाय लोगोफोर corner एबार हाबथारनांगौ cornerआव गरनैसो सोनो हाबासो बिराद मोजां जायो दहाय सोजायाबानो जाथारबायमोन हाबबायलै हाबबाय जाबाय बारा जाबायलै जाबायना होदोलाय होदो बे फावल रानिं होजाबाय रानिं होबाय उनथ' बियो बोला जि मोजां लाबोहोयो बलखौ आयो सोथारनां आयो गारना होबाबो जाबायमोनलै बोरै जाखो केमेरायाबो ब्लारसो जालाबाय थायो दाम गोसानिखायनो जालालै आया होनो माबा मानबायबायसो होनफिना मा जाखो बोसो मायदोल' नुहुरो केमेराजों दामि गोजा जाहैबाय दा आल्ट्रा फावसो आवसो दा लेखे मबाइलाबो नोगोरसो जाहैबाय दा खम जारला नोंसोरनिफ्राय गोरलैसिन नुहुरो गाज्रिनो माबा फ्र'सो नुहुरो दालै KKBI माइबाफोर मोनजागोन नामा मा जाहैसै मा मोनजायालै द्र'ना जा मोजां बिरदोंलै लाद्राबाय
जौ संग्रायानो माबा जाबाय दाने जेबो जायाखैलै बिदिखा फाग्ला इसे लाबोबा इसे होबानो खालामखायो लाजिदोंसो नै मोखाङावनो होथेदोंसो बेबायदिनो सोहोबाय थागोन ना बारा जोंना बुंनोसै नालाय राबायबो माथो दै मोनलोंबानो गाखायो बिदिया बिदि इन्जुरिसफ्रा बल लानाया जायालै मारै जानांगौ जाखो आदैमोन बिदि नङालै आदैमोन गारसनबावदो दे दोदोलाय जालायबाय ना Itong masay boy! Salah. Apa kalamun gitu? Ini kok hemat ini lagi. 66. Mana mau gede rame? Hanya itu, sebang mana? The substitute player from Portugal, 26. Ya, serius. Oh, hebat Mitsinga. Mitsinga hebat. Jangan Mitsinga hebat le, nih, dah. Mitsinga na iya. Gimana? Hei, bola kade. Kali kita nggak mau ya? Iya no. Sabai, sabai. Sabai lagi, sabai. Ayah, ayah. Ang sini aku taruh sini sih. Bijang karsi, bijang karsi. Mantap, bijang kali lah. Nang tanah kesin, nang tanah ida. Hang. Kali kakak sih. Oh, bos nomor, bos nomor. Oh, negro, bos nomor gandung. Oh, negro, bos nomor gandung. Boleh udah. Negro. Padu. Pawal. Nebe 14 ko kar layak ibra ne 14 ane 14 na. Nebe 14 ko kar layak ne 14 na. Bila. La.
जाबायसो गोसाबाया सातसेबो बलावनो फोनो हायासैबा फटाफटी बेवहाय सासे बुदुंब्रा सुरेल दं बाहाय आत्मा दंहैयो बाहाय बिनो हरबाय बियो नायस्लिं हरनानै बै निग्र'खौ बख'नाङामोन 10 नाम्बारखौ बख'नाङामोन दहायनो हाबनो गोसो बै 10 नाम्बारखौ बख'नाङामोन बिसोरो फालथुसोलै बिसोरो हाइलाइटसो Korea gol Korea hơn đấy hư đây Kota sekali bina. लगाइबाय दाना रेन होनानै रेन होजाबाय सासे आखाइ माबा खालामनो नारनाङामोन बियो माने फाउल मोनखाबायमोन आरोना फाउल मोनखानायखौबाबो नों आखाइजों नारबाय आरोना दा बेनि थाखायनो दा नै रेन होजाबाय आरोना खेलायाव माने रेन होजानांगौ रेन होजानांगौ
बेहाथ' इलेवान जाखायोमोन दे बेहा ओमफ्राय नाख्लायनानै जाल' जाबाय ओरैबायदि मानो बिदि खालामनांगौ दे मोजां मोजां बल जोग्राखाय माने बिदि खालामो दा जाबाय नालाय दे ayo jagoan mana mana itu खालामनांगौ रा थै mana बेबायदि खालामो रा थै दाथ' बिसोरथ' साथामजोंसो गेलेनांसिगोन ना दाउनि बलखौ मोजां गेलेदोंमोन बलखौहाय गारलालै एसे मोजां माबा खालामबाय आरो माबा नारबावबाय जालालै bây giờ thuốc là जाबायमोन माथो जादों गल फाग्ला जाखो जाबायना बोथारबावनांगौ Laslay salah. Laslay deh.
गैया ओरै मानसियानो गैला नै मासे गोमाबायबा खम जाबायना सासे ओइ बाबु रावनो जायाखै बेखौ सालायगोन जाखो 16 सोलायसिगोन बिसोरनाबो The substitute player from the team BSF FT, jersey number 16 Muhammad Asif is in and replaced by jersey जाबायना स्पिडानो गैया सालाफ्रा जाथारबावनांगौ सोथारबावनांगौ ओके थेंक इउ सो माच जाहैलायबायलै हरै बिसिना जानायानो जोबा हाब अबेजों रियेल फैखोब्रा Corner. The jersey number 22 from the Magelang FC is in and jersey number 7 is out. Again, jersey number 7 from the Magelang FC is in and jersey number 17 is out. जोंनाबो ओरैनो बिसिना गावनि गोरोन्थियावनो दं उनाव जाना लाबोनायसो मिथिबाय दा बिसोर ओरैनो बिसोरो माबाना खालामनानै सोनो हायाखै गावनि गोरोन्थियावसो सोजाखादों गोरोन्थि खालामबाय थायो गोरोन्थि खालामाबा बिदि सोजानाय नङामोन बेथ' गोरोन्थिना बला थाया आथिङावनो बिस घन्टासो खालामखागोन माबा बिदिखौनो मा जाखो बे बल जोनाया बल जोना जोथारनाय बिसिना जाबायना हनै जाबाय
जाबायना फैबावदो वाव फांगाबो बिदि गारा थाम्फैहरदो हाब जोङो बोरै थाम्फैहरखो अराखै बावनो नै हरदो मानसि सिनायो थाम्फैयाबो बेखायनोथ' बांसिन हरदों नोंनाव औवा गोदैसिन जायो जों दैया क्लास जादों दे आदै जादों जोनो रोङा This is not guilty. Next time, bye. Oh, I'm guilty. You are not also. I am guilty. Next time, bye. Salah le English. Hormat jangan le. Online ni tahu je. Narji batin next time, bye. Angah sudah mulai. Dia itu orang ham ni apa? The substitute player from the team PSF FT, 34 easy and replaced by 50 minutes. 15 out. này cái với này bây giờ này này đâu kia này một lần này này cái này 이거 학생회 가야 돼. 학생회 해외 해외. Untuk mana nak babu? Apa ni? Yang huru mana korang ni? बिदिजों बल हाबालै Ada iman. semua udah tolok ada benar nih Jabai, Ari kita dong. Hah? Berlah kau ni mesti syukur, kau belum phak lah. Sana baru bila, sana baru dah. không lời Được không bảo vậy lá? Ủa sao vậy? Baru menit tu bawa baru menit. Dua balik. là xa bên đây Đâu pulang kali dulu, Bang Mustafa. Mana? Nah, ini mang kerja kurang. Bisa bawa mulai, Pak. Nào mày bắt đầu, này,
गावनो हा किपारा फैदोलै बे किपारा Lazım daha uzun Hansırkında Benar-benar kau ni dia. Boleh kunaya, boleh kunaya. Masih ada dulu. Masih ada dulu. Big bà đây bố là, cứ bà thứ nhất là rất phát lạ. Thời gian nào rồi? Cái thấy? Ada kombinasi satu umum dan juga. Kesian lagi ya, Pak. Berapa hunai? Hunai. Betsiya, hana tharaman. Hukum kena orang nak mensiko. Hal apa nunggu jalan? Dia hal apa nunggu jalan ni? Yang nunggu jalan dia hal apa? Nunggu jalan. Kiparane. Ibu bukan aku nak keluar. Gue sekarang nak biar firman, apa sih orang zaman pernah? Nah, nur nggak sih yang? Wah ini jauh, wah sudah uli. Bilal ini ada. Jauh ini baru. Ini baru jauh bay. Udah macam jambah jambah. Orang. Ayo kabar macam apa? Upside na. Beda jauh. Masih apa sih? Apa jauh? Seluruh pun survei. Kemudian jam balik separa dia. 151 to keeper नहीं है रे भाई long
Mari siapa? Interest gini nih, hai bang. Ini mau cinta tuh. Nice lang deh bang. Di sini itu apa yang mending pula? Jola jo, ay buyo apa? Lagay, lagay. 키퍼라고 슈터라래. Jangan